गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं सिबि रानि ब्रह्म। नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन। थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै। रायजोआव साथाम दाखाथिफोरखौ पिस्तलजों लोगोसे हमनो हादों। नगावनि बरघाटआव हमनो हादों साथाम दाखाथिफोरखौ। लोगोसे बिसोरनिफ्राय गंसे पिस्तल आरो गरब्रै गोथां गुलिबो हमनो हादों। बरघाटनि बाइपासआव दाखाथि खालामनायनि थांखिजों फैदोंमोन दाखाथिफोरा। रां लाबोगोनखौ खौरां मोननानै दाखाथि खालामनायनि थांखिजों थाग थियारि जानानै फैदोंमोन दाखाथिनि हान्जाया। बे खौरांखौ पुलिसा सिखावै मोननायनि उनावनो लामायाव जमनानै थादोंमोन। बे समावनो AS 02 BC 6404 नाम्बार थानाय टाटा मबाइलजों फैनाय साथाम सुबुंफोरखौ हमनानै सेबनायाव आरो सिग्रोमनायाव गंसे पिस्तलजों लोगोसे गरब्रै गोथां गुलिखौ हमनो हादों आरो दाखाथि खालामनो फैनाय साथाम दुथांफोरखौबो हमनो हादों आसाम पुलिसा। गावखुंथायनि थाखायनो बर'फ्रा गोलाव समनिफ्रायनो आन्दोलन खालामनानै बड'लेण्ड रायजो दाबि खालामबोदों। बर'फोरा गोबां बावसोमनायनि उनाव आलादा रायजो बड'लेण्डखौ मोननो हायाखैब्लाबो काउन्सिल मोननो हादों। नाथाय बर' रायजो राजाफ्रा थै जिउ बावसोमनानै लानानै फैनाय BTC बा बिटिआरखौ गुबुना सालायनायखौ नोंथांमोनहा लुबैयो ना बर'नि दैदेनगिरिफ्रानो सालायनायखौ नोंथांमोनहा लुबैयो? सुबुं खुंथाय बायदियै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफ्रा BTCआव हाबफैनायखौ लानानै MP रोनगोरा नार्जारिया मा फोरमायथिदों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनो आखायाव लानाय जाबाय। MP रोनगोरा नार्जारिया बुंथिदों दि BPFनि समाव जेरैबायदि थासारिमोन दि रावबो राजखान्थि हान्जायानो बिसायख'थि गेलेनो हायामोन। नाथाय 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा खालामनानै प्रमद बर'आ BTCनि चिफ जानायनि उनाव कंग्रेस, BJP, TMC आरो आसामनि आरो भारतनि गासैबो राजखान्थि दोलोआनो BTCआव राजखान्थि खालामफैनो हादों, जायखौ जों दुंब्रुदै बरायो आरो बिटिआरआव सुबुं खुंथाय फैनायखौनो जों हास्थायदोंमोन होननानैबो बुंथियो। आरो बिटिआरआव गोजोन फैनायजों लोगोसे गासैबो राजखान्थि हान्जायानो बिसायख'थि गेलेनो खाबुखौ मोनबाय आरो बेनो बिटिआर गोरोबथानि उनाव जोंनि गेदेर जाफुंसारनाय होननानैबो बुंथिबावो बिथाङा। गासैबो राजखान्थि दोलोआनो फैथों, बयबो बाहागो लाथों, जाय देरहायो बेखौनो रायजो राजाफ्रा गनायनानै लागोन होननानैबो बुंथिबावो MP रोनगोरा नार्जारि बिथाङा। बेराफारसेथिं हारिनि अलखद समाव हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथाङा बर' हारिनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ खौसे जानो थाखाय बावैसो सान सिगां खावलायदोंमोन। बेनि सायावबो MP रोनगोरा नार्जारिया बुंथियो दि राजखान्थियाव खौसे आरो गावस्रानाया थाखायो, बेयो सरासनस्रा आयदासो। दा खौसे जानायनि जि खोथा सोलिदों बेयो रायजो राजा आरो दैदेनगिरिफोरनि साननायावसो सोनारगोन, नाथाय जों बेनि सायाव पजिटिभबो नङा आरो नेगेटिभबो नङा होननानै फोरमायथियो। सम आरो थासारिखौ नायनानै सानलायनायफोरा बेसेबां गोरोबलायो बे लेखायै सावरायलायनानै मोनसे लेभेलाव सौहैनोबो हागौ होननानै बुंथियो। नाथाय खौसे जानायखौ बुंनो गोरलै, मोगथाङाव महर होनाया गोब्राब होननानैबो बुंथिबावो MP रोनगोरा नार्जारिया। स्मार्ट मिटारनि हेंथायै रायजोआव सानफ्रोमबो थाद'नाय गैयै धरना होदों। गुबुन गुबुन आफादफोरा स्मार्ट मिटारनि हेंथायै खुद्रिदों। कृषक मुक्ति संग्राम समितियाबो रायजो राजाफोरखौ लोगोआव लाफानानै राजा लामायाव ओंखारदों आरो APDCLनि मावख'खौ बेंखनदों। स्मार्ट मिटारनि गेजेरजों सोरखारा स्मार्ट डाकायत खालामदों आरो रायजो सोरखारा मिरु सोरखारनि खोथाखौ मानियाखै होननानैबो बुंथिदों, जेराव मिरु सोरखारा इन्डास्ट्रि आरो सोरखारि मावख'फोरावसो स्मार्ट मिटारखौ लागायनो थाखाय बिथोन होदोंमोन। नाथाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सोरखारा सरासनस्रा रायजो राजानि न'नो स्मार्ट मिटारखौ लागायदों आरो रायजो राजानिफ्राय लुथिदों होननानै बुंथियो सोमावसारग्रा बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बुंथिबावदि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सोरखारा ब्रिटिशनि सासन खालामदों, जेराव गोबां टेक्स बा खाजोना लायो, लामा सामाजों गारि मटर खारनो हाया। बेनि अनगायैबो हानि खाजोनाया ओरैबायदि बांदों आरो मुवा बेसादनि बेसेनाबो ओरैबायदि बांदों आरो दा स्मार्ट मिटार लागायनानै रायजो राजानिफ्राय लुथिबावदों। बेफोरनि सायाव गिबि मन्थ्रिया सांग्रां जा, नङाब्ला कृषक मुक्ति संग्राम समितिया आसामनि गासैबो रायजो राजाखौ लोगोआव लानानै आन्दोलन खालामगोन आरो मोब्लिब बिफाननि मावख'खौ बेंखनगोन होननानैबो हुमखि होयो कृषक मुक्ति संग्राम समितिनिफ्राय। गसाइगावआव सिखावै मोसौ बेदर फालांगि खालामग्रा सासे सुबुंखौ हमनो हादों। फुंबिलिनि समाव पद्मबिल गामिनि जायगायारि सुबुंफोर आरो बजरं दलनि सोद्रोमाफोरा मोसौ बेदरखौ सिखावै फालांगि खालामग्रा सुबुंखौ हमनो हादों।
फुंनि समावनो AS16D5853 स्प्लेन्डार गंसे मटर साइकेलजों लड खालामनानै लानानै फैदोंमोन मोसौ बेदरखौ। बेयावनो उनाव ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे बजरं दलनि सोद्रोमाफ्रा सिखावै लाबोनाय मोसौ बेदरजों लोगोसे सिखाव फालांगिरि जाहेर आलीखौबो हमनो हादों। जाथायनि उनाव पुलिसनो खौरां हरनायनि उनावनो पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो आयेन बेरेखायै सिखावै फालांगि खालामग्रा जाहेर आलीखौबो हमनानै लांदों। BJPनि EM रेवा नार्जिहारिखौ EM बिबाननिफ्राय बोख्लायनायखौ लानानै क'क्राझार जिल्ला BJPनि बारग' आफादगिरि सन्तोष तरफदारनि गोख्रों फिनजाथाय। रेवा नार्जिहारिखौ EM बिबाननिफ्राय बोख्लायनायनि सायाव नायबिजिरफिननांगौनि थाखाय खावलायदों। लोगोसे UPPL दोलोनिसिम माखासे खोथा बुंथिदों। जुदि BJP दोलोनि खामानि मावनायाव UPPL दोलोआ हेंथा होयोब्ला मोजां लैखोन जानाय नङा होननानैबो बुंथिदों। क'क्राझार जिल्ला BJPनि बारग' आफादगिरिया प्रमद बर'जों लोगोसे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जाहाथे बेनि सायाव नायबिजिरो बेनि थाखायबो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायहरदों बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि रेवा नार्जिहारिया BJP दोलोनि थाखाय गोबां खामानि मावदों आरो गोख्रोङै खामानि मावबोदों। रेवा नार्जिहारिनि दैदेननायावनो जमदुवार आरो कसुगावआव गोबां बर'फोरानो BJP दोलोआव हाबदों। नाथाय जुदि प्रमद बर'आ रेवा नार्जिहारिखौ EM बिबाननिफ्राय बोख्लायनो हारसिङै थांखि लादोंब्ला बेयो मोजां जायाखै। जुदि BJP दोलोनि खामानि मावनायखौ UPPLआ हेंथा होयोब्ला बेयो मोजां लैखोन जानाय नङा होननानैबो बुंथिबावो बिथाङा। आरो बुंथिबावो दि BJP दोलोआ BTCआव हारसिङै बिसायख'थि गेलेगोन होननाय बायदियैनो खामानिफोरखौबो मावगासिनो दङ आरो BJPखौ एंगारनानै BTCआव रावबो राजखान्थि दोलोआनो हारसिङै सोरखार दानो हाया। गामि गामि BJPआ जयनिं हाबाफारि खुंगासिनो दं, जाय BJPनि थाखाय मोजां लैखोन बा इसारा होननानैबो बिबुंथि होबावो क'क्राझार जिल्ला BJPनि बारग' आफादगिरिया। जम्मु एन्ड काश्मीराव फिन 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। जम्मु एन्ड काश्मीराव उदखारि आरो रैखाथि हान्जानि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन। बेयावनो 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। जम्मु एन्ड काश्मीरनि कुपवारा जिल्लायाव लाइन अफ कन्ट्रलनि गेजेरजों पाकिस्ताननि उदखारिफोरा भारताव हाबनो नाजादोंमोन। बेयावनो मोननै गुबुन गुबुन जायगायाव अपारेशन जादोंमोन, जेराव उदखारि आरो रैखाथि हान्जानि गेजेरावबो गोख्रोङै गावलायलायनाय जादोंमोन। बेयावनो पाकिस्ताननि 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों रैखाथि हान्जाया। 3नि मादाव कुपवारा जिल्लानिनो ताकदाराव सासे उदखारिखौ गावथारनो हादों आरो माचेल ओनसोलाव 2 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। 3 उदखारिफोरखौ गावथारनो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय 2 एके राइफल हमनो मोन्दों आरो 1 पिस्तल हमनो मोन्दों। 2 आखाइजों बानायनाय ग्रेनेडबो हमनो मोन्दों आरो दावहायाव बानायग्रा गोबां आइजें-आइला मुवा बेसादफोरखौबो हमनो हादों। रां जाख्ल'नायनि दायाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमनि आखायाव गोबां लाट मडलफोरानो हमजानो गोनां जादों आरो दासिमबो हमजागासिनो दङ। फिन आरोबाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमनि आखायाव हमजानो गोनां जादों सासे लाट मडल। तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय दुमदुमा सार्कल अफिसाव मावनाय लाट मडल जुकेश्वर मरान बिथाङा रां जानायनि थाखाय हमजानो गोनां जादों। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमा रां लाफुबाय थानाय समावनो लाट मडल जुकेश्वर मरानखौ हमनो हादों। नामजारि खालामनायनि मुङाव 15,000 रां लादोंमोन बिथाङा। बेनि उनावनो बिथाङा हमजानो गोनां जादों। अरां माहारियारि हाग्रामायाव रयेल बेंगल टाइगार अदेबानि मोसाजों लांखारजानाय धनमनि देखानि गोथै देहाखौ मोननो हानाय जाबाय। थांनाय सानसे सिगां मोनाबिलि समाव धनमनि देखाजों लोगोसे हाग्रा बिफानाव मावनाय आरोबाव गुबुन सासे सुबुङा राइफल लानानै पेट्रलिं होबाय थादोंमोन। बे समावनो हाग्रा बिफानाव मावनाय धनमनि देखाखौ मोसाया लांखारदोंमोन। मोसाया लांखारनानै थांनायनि उनाव गोबां नागिरनाय जादोंमोन धनमनि देखाखौ, नाथाय मोननो हानाय जायाखैमोन। नाथाय दा बिथांनि गोथै देहाखौ काहिबारि फरेस्ट केम्पआव मोननो हानाय जाबाय। रायजोआव सिखाव दाखाथि खालामनाय, हानजा जेनाहारि खालामनाय, गान्जा, ड्राग्स बायदि समाज बेरेखा आरो आयेन बेरेखा खामानिफ्रा गोबां बांदों। गोबां दायनिगिरिफोरखौनो एनकाउन्टार खालामनाय जादों, अब्लाबो होबथानो हायाखै दुथांफोरनि खामानियाव। फिन आरोबाव आसाम पुलिसा एटिएम सिखावखौ एनकाउन्टार खालामदों। बे खेबाव बरपेटा पुलिसा एटिएम सिखाव मगरफ आलीखौ एनकाउन्टार खालामदों। पुलिसनि गुलि गावनायाव जोखोम जानो गोनां जादों सिखाव मगरफ आलीया। बरपेटा पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला मगरफ आलीखौ हमनाय समाव मगरफ आलीया पुलिसखौ गाग्लोबनानै खारनो नाजादोंमोन। बेयावनो पुलिसा मगरफ आलीनि सायाव गुलि गावनो गोनां जादों, जायजों जोखोमबो जानो गोनां जादों आरो जोखोम जानाय दुथांखौ फखरुद्दिन आली आहमेद देहा फाहामसालियाव थिसननायबो जादों होननानै फोरमायथिदों।
खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो SD बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों